Hello students, welcome back to Gwrlwi Solution channel. So फरायसा लोगो नोंथांमोन सेबाया थांनाय 2 सेप्टेम्बर 2021 मायथाइयाव मोनसे नोटिस फोसावदों आरो बे नोटिस फोसावनाय बायदिब्ला बावैसो जायफोर थाखो 9 आव फरायगासिनो दङ बिथांमोननि गासै साबजेक्टआवनो 40% सिलेबास रिडिउस खालामनानै होनाय जादों. सो बबे साबजेक्टआव बबे चैप्टारफोरा बेसेबां चैप्टार रिडिउस खालामनाय जादों बेखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना कमप्लिटली मोनथिनो हागोन. सो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय. दा गिबियावनो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनबाय बेवहाय बड' साबजेक्ट एमआइएल बेवहाय थाखो 9 नि बेवहाय गासै फुल मार्कआ फैगोन 100 मार्क थाखागोन. बेयो पास मार्कआ जाबाय 30. बेनिफ्राय दा बे बड' साबजेक्टआव बबे खन्थाइफोरनिफ्राय बेसां मार्क फैगोन बेखौ नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनदों. बेवहाय इउनिट 1 आव गासै खन्थाइ पोएट्री सेक्सनाव दङ गोरबोनि आसामफुरि आरो सरकार हिन्जाव. दा बे मोननै लोगो नांनानै गासै 14 मार्क थागोन. बेनिफ्राय बेवहाय दङ नाम्बार 4 दङ आयो दाउ हखिलिं बेवहाय गासै 8 मार्क थागोन. बेनिफ्राय बे खन्थाइ बाहागो गुबुन फारसेथिं इउनिट 3 बेवहाय दङ रायथाइ बाहागोआव जावलिया देवान बिमा राव आखल दानाय बर' हारिमु बे मोनब्रैखौ लोगो नांनानै गासै 14 मार्क थागोन. बेनिफ्राय आरो बेवहाय बर'नि हारिमु बेवहाय गासै 8 मार्क थागोन. बेनिफ्राय 5 नाम्बाराव दङ खोमसि फोथायथि आरो गाज्रि आसार खान्थि बेवहाय गासै 8 मार्क थागोन. बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नाम्बार 3 इउनिट बे जाबाय सि समायना रमायना आसामफुरि याव थानाय जायखिजाया मोननै टपिकखौ नोंथांमोना एनी 2 बेवहाय मोननै लेसनखौ नोंथांमोना नायब्लानो जाबाय. बेवहाय गासै 10 मार्क थागोन. बेनिफ्राय 4 नाम्बार इउनिटआ दङ रनसाय लिरनायाव गासै 8 मार्क थागोन. बेनिफ्राय 5 नाम्बाराव दङ रावखान्थियाव नोंथांमोना रावखौ नाय रावखान्थिनि बाहागोफोरखौ नाय रिंसार थाद'सिन खान्थि हांखो सिनायथि रिंसारथि सोदोबमा आथोन दाजाबदा थाइजा बिदिन्था बोथों आरो बोखे बाथ्रा बेफोर टपिकफोरखौ नोंथांमोना नाय. बेनि अनगायैबो नोंथांमोना बेवहाय होबावनाय दङ बर' रावखान्थि बर' रावनि रिंसार खान्थि थारजा सानराय मावरिजा आरो सोदोब बेखेवफा मुंमा मुंराय थाइलालि थाइजा मावगुन बाथ्रा खान्थि हांखो सिनायथि सोदोब बिबुं महरथि होनजाब सोदोब दाजाब सोदोब जिरायसिन खान्थि सोदोब महर. बेनि अनगायैबो लाइजाम लिरनाय आरज बिलाइ बाथ्रा खोन्दोब उल्था सोदोब रोखोमसे सोदोब फंसे रावाव फिननाय बेफोर गासैखौबो नोंथांमोना नाय. आरो बे ग्रामार एन्ड कम्पोजिशन बे रावखान्थियाव गासै 30 मार्क थागोन. बेनिफ्राय गासै टोटेल मार्कआ जाबाय 100 मार्क. बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय इंलिश सेकेन्ड लेंगुवेज बेवहाय गासै टोटेल मार्कआ थागोन 90 इंटरनेल एसेसमेन्ट थागोन 10 मार्क. बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय 90 नि मादाव 27 मोनथारनांगोन आरो गासै 100 नि मादाव 30 मोनब्लाथाय नोंथांमोना पास मार्क मोननो हागोन. बेनिफ्राय बेवहाय लेसनफोरा दङ सेक्सन ए आव रिडिं कम्प्रिहेनसन बेवहाय 2 प्रस होनाय दङ. बेवहाय पेजेस 1 सिन एनादार आनसिन बेवहाय गासै 10 मार्क थागोन. बेनिफ्राय राइटिंआव दङ ट्रेन्सलेसन राइटिं सेक्सनाव थागोन ट्रेन्सलेसन एम्प्लिफिकेसन ट्रेन्सलेसन नङाब्ला एम्प्लिफिकेसन फैगोन. बेनिफ्राय आर्टिकल अर स्टोरी राइटिं थागोन बेखौ नङाबा बेखौ खालामनाय नटिस राइटिं एबा रिपर्ट राइटिं बे थागोन बेवहाय गासै 16 मार्क थागोन. बेनिफ्राय सि नाम्बार सेक्सनाव दङ ग्रामाराव नोंथांमोना बेखौ नायनांगोन टेन्स इउज अफ पेसिभ भइस वार्ड अर्डार नेरेसन प्रिपोजिशन डिग्री अफ कम्पोजिशन क्वेश्चन पेटार्न्स बेफोरखौ नायनो नांगोन. आरो बेवहाय ग्रामार सेक्सनाव दङ गासै 21 नाम्बार. बेनिफ्राय नेक्स्टआव डि सेक्सनाव दङ लिटारेचार एन्ड टेक्स्ट बुक बेवहाय प्रसआव नोंथांमोना रायथाइयाव नाय द फान दे हेड बेनिफ्राय द साउन्ड अफ मिउजिक बेनिफ्राय माय चाइल्डहुड बेवहाय गासै 21 मार्क थागोन. बे मोनथामजों गासै 21 मार्क. बेनिफ्राय पोएट्रियाव नाय द रोड नट टेकेन बेनिफ्राय नाम्बार दङ द लेक इजलि अफ बे इज फ्री आरो नाम्बार 3 दङ ए लिजेन्ड अफ द नर्दारलेण्ड. दा बे गासैखौबो लोगो नांनानै गासै 12 मार्क. बेनिफ्राय इ नाम्बाराव दङ साप्लिमेन्टारि रिडार बेवहाय मोमेन्ट्स बिजाबनि मुङा. बेनिफ्राय बेवहाय नोंथांमोना द एडभेन्चार अफ टुटु बेनिफ्राय द हेपी प्रिन्स बे मोननै लेसनखौ नाय आरो बेवहाय गासै 10 मार्क थागोन.
बेनिफ्राय गासै टोटेल मार्कआ जाबाय 90 इंटरनल असेसमेंट थागोन 10 मार्क ग्रेन्ड टोटेला जाबाय 100 मार्क बेनिफ्राय नेक्स्टआव जाबाय जेनेरेल साइन्स जेनेरेल थाखो 5 थानाय जेनेरेल साइन्स आयदानिफ्राय बे स्क्रिनाव नुनाय टपिकफोरखौ नोंथांमोना नायनो नांगोन आरो बेवहाय होनाय दङ बे गिबि चैप्टार मेटार इन आवर सराउन्डिं बेवहाय गासै चैप्टारखौनो नोंथांमोना नायनो नांगोन आरो बे चैप्टारनिफ्राय गासै 6 मार्क फैगोन बेनिफ्राय इज मेटार अराउन्ड आस पियर बे जाबाय सेकेन्ड चैप्टार बे सेकेन्ड चैप्टारखौबो नोंथांमोना गासै फुल चैप्टारखौनो नायनो नांगोन बेनिफ्राय बेवहाय थागोन गासै 6 मार्क बेनिफ्राय नम्बर 3 चैप्टाराव दङ एटम्स एन्ड मलिक्युल्स बेखौबो फुल चैप्टार नोंथांमोना नायनो नांगोन बेवहाय इउनिट रिक्वायर्डआ जाबाय बबे चैप्टारखौ नांगोन फैबाय थानाय फाइनाल एग्जामनि थाखाय बेखौ होनाय दङ आरो इउनिट्स ओमिटेडआ जाबाय बे बबे टपिकफोरखौ नायनो नाङा बे लाइनाव नोंथांमोना नुनो मोनदों बेनिफ्राय दा एटम्स एन्ड मलिक्युल्सआव गासै 7 मार्क्स बेनिफ्राय स्ट्राक्चार अफ द एटम बेवहाय अल इउनिट्स एक्सेप्ट 4.2.2 दा गासैबो इउनिटखौनो नायनो नांगोन नाथाय नोंथांमोना 4.2.2 आव होनाय टपिकखौ नायनो नाङा बेखायनो बेवहाय लिरदों इउनिट ओमिटेड 4.2.2 बेवहाय जा होनाय टपिक दङ बेखौ नायनो नाङा आरो बेवहाय गासै 6 मार्क दङ बे चैप्टारनिफ्राय बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय द फान्डामेन्टेल इउनिट अफ लाइफ बेवहाय गासै चैप्टारखौनो नायनो नांगोन आरो बेनिफ्राय 6 मार्क थागोन टिस्युस बे टिस्युसआव नोंथांमोना गासै चैप्टारखौनो नायनो नांगोन बेनिफ्राय बेवहाय 7 मार्क्स दङ बेनिफ्राय डाइभार्सिटी इन लिभिं अर्गेनिजम बेवहाय दङ अप टू आनटिल 7.3.5 बेसिमहालागै नाय बेनिफ्राय 7.4 टपिकनिफ्राय आरो बेनि उनथिं जाय थानाय टपिकफोरा फैनाय नङा आरो बे डाइभार्सिटी इन लिभिं अर्गेनिजमनिफ्राय गासै 7 मार्क्स थागोन बेनिफ्राय मशननिफ्राय गासै चैप्टारानो फैगोन नोंथांमोना गासै चैप्टारखौनो नाय फुल चैप्टार फैगोन बेवहाय गासै 9 मार्क थागोन फोर्स एन्ड लस अफ मोशन बे चैप्टारनिफ्रायबो गासै टपिकखौ नायनो नांगोन बेवहाय गासै 10 मार्क थागोन ग्रेविटेशनाव नोंथांमोना अप टू 10.4.1 बेसिमहालागै नाय बेनिफ्राय 10.5 नि उनथिं जाय फैनाय नङा आरो 10.5 आव फैनाय नङा बेवहाय गासै 9 मार्क थागोन ग्रेविटेशन चैप्टारनिफ्राय बेनिफ्राय नेक्स्ट लेसना फैबा वर्क एन्ड एनार्जी बे चैप्टाराव नोंथांमोना अप टू 11.3 सिमहालागै नाय बिजाबफोरखौ नोंथांमोना बेखेवनानै नायब्लानो जाबाय जे 11.3 टपिकसिमहालागै फैगोन बेनि उनथिं जाय थानाय टपिकफोरा फैनाय नङा इउनिट 11.3.1 अनवार्ड्स बेनि उनथिं जाय थानाय टपिकफोरा फैनाय नङा बेनिफ्राय बेवहाय वर्क एन्ड एनार्जी बे चैप्टारनिफ्राय गासै 9 मार्क थागोन बेनिफ्राय साउन्डआव नोंथांमोना अप टू 12.3.2 बेसिमहालागै नाय आरो बेनि उनथिं जाय थानाय टपिकफोरा फैनाय नङा इउनिट 12.3.3 बेनि उनथिं जाय थानाय टपिकफोरा फैनाय नङा आरो बे साउन्ड चैप्टारनिफ्राय गासै 6 मार्क थागोन बेनिफ्राय नेचारेल रिसोर्सेस बेवहाय नोंथांमोना अप टू 14.3 बेसिमहालागै नाय आरो बेनि उनथिं जाय थानाय टपिकफोरा फैनाय नङा आरो बे लेसननिफ्राय गासै 5 मार्क्स थागोन स' बेवहाय गासै टोटेल थियरिया जाबाय 90 मार्क इंटरनल असेसमेंट 10 मार्क आरो टोटेल बे मार्कआ जाहैबाय 100 मार्क बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय जेनेरेल मैथमेटिक्स बेवहाय जेनेरेल मैथमेटिक्सआव टोटेल थियरि मार्कआ जाबाय 90 इंटरनल असेसमेंट थागोन 10 मार्क स' 90 नि मादाव नोंथांमोना 27 मार्क मोनथारनो नांगोन बेनिफ्राय बेवहाय पास मार्कआ जाबाय 30 मार्क्स 100 नि मादाव 30 मार्क्स मोननो नांगोन दा बे जेनेरेल मैथमेटिक्सआव बबे टपिकफोरखौ नोंथांमोना नायनो नांगौ एबा बबे टपिकफोरा फैनाय नङा बेवहाय नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनबाय जे रिविजन चैप्टारनिफ्राय इउनिट रिक्वायर गासै चैप्टारखौनो नोंथांमोना नायनो नांगोन रिविजन चैप्टाराव थानाय एक्सारसाइजफोरखौ बेनिफ्राय बेवहाय गासै 9 मार्क थागोन रिविजन चैप्टारनिफ्राय बेनिफ्राय नेक्स्ट नम्बर 1 आव दङ नम्बर सिस्टेमाव गासै चैप्टारखौ नोंथांमोना नायनांगौ होल चैप्टार फैगोन बेनिफ्राय बेवहाय गासै 7 मार्क्स थागोन पलिनोमियलनियावबो गासै चैप्टारखौ नायनो नांगोन बेवहाय गासै 10 मार्क थागोन कोऑर्डिनेट जियोमेट्री बेवहायबो गासै चैप्टारखौ नायनो नांगोन बे चैप्टारनिफ्राय गासै 5 मार्क्स थागोन लिनियर इक्वेशन इन 2 भेरिएबल बेवहाय गासै इउनिटफोरा होनाय दङ अप टू इउनिट 4.4 बेसिमहालागै नाय दैट मीन्स अप टू एक्सारसाइज 4.3 सिमहालागै नोंथांमोना नायनो नांगोन आरो बेनि उनथिंजाय थानाय टपिक जेरै इउनिट 4.5 बेनि उनथिंजाय थानाय टपिकखौ नायनो नाङा बेनिफ्राय बेवहाय गासै 7 मार्क्स दङ बेनिफ्राय चैप्टार 5 आव थानाय बे लेसनखौ नोंथांमोना नायनो नाङा बे फैखानाय नङा होल चैप्टारा बेवहाय फैखानाय नङा इउनिट ओमिटेड बुंनाय जादों गासैबो चैप्टारा फैनाय नङा बेवहाय चैप्टार 5 खौ नोंथांमोना नायनो नाङा बेनिफ्राय 6 आव दङ लाइन्स एन्ड एंगल बे गासै चैप्टारखौनो नोंथांमोना नायनो नांगोन
आरो बेवहाय गासै 4 मार्क दङ बेनिफ्राय ट्रायंगोलाव गासै अप टू यूनिट 7.5 सिमहालागै नोंथांमोना नायनांगोन आरो बेवहाय एक्सारसाइज 7.3 सिमहालागै नोंथांमोना नाय बेनिफ्राय यूनिट 7.6 नि उनथिंजाय थानाय टपिकफोरखौ नायनो नाङा बेवहाय गासै 8 मार्क्स दङ बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय चैप्टार 8 खौबो नोंथांमोना नायनो नाङा बे फैनाय नङा चैप्टार 8 आ बेनिफ्राय नेक्स्ट चैप्टार 9 आ दङ एरियास अफ पैरेललोग्राम एंड ट्रायंगल्स बेनिफ्राय गासै टपिकफोरा फैगोन अप टू यूनिट 9.3 बेवहाय एक्सारसाइज हिसाबै दङ 9.2 सिमहालागै नोंथांमोना नाय आरो यूनिट 9.4 नि उनथिंजाय थानाय टपिकफोरा फैनाय नङा आरो बे चैप्टारनिफ्राय गासै 6 मार्क थागोन बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय सार्कल्सनिफ्राय ऑल यूनिट्स एक्सेप्ट 10.5 नि अनगायै गुबुन यूनिट्सफोरखौ नोंथांमोना नायनो नांगोन ऑल एक्सारसाइज एक्सेप्ट 10.3 आव होनाय एक्सारसाइजफोरखौ बे 10.3 एक्सारसाइजआव थानाय सोंलुफोरखौ नायनो नाङा आरो बे 10.3 नि अनगायै गुबुन एक्सारसाइजफोरखौ नोंथांमोना नायनो नांगोन आरो यूनिट ओमिटआव बेवहाय दङ यूनिट 10.5 बेखौ नोंथांमोना नायनो नाङा बे सार्कल चैप्टारनिफ्राय गासै 8 मार्क थागोन बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय कन्स्ट्राक्शन बे कन्स्ट्राक्शनाव नोंथांमोना यूनिट अप टू यूनिट 11.2 बेसिमहालागै नाय थामहिनबा एक्सारसाइज होनाय दं बेवहाय 11.10 लागै नाय यूनिट 11.3 नि उनथिंजाय थानाय टपिकखौ नायनो नाङा एक्सारसाइजफोरखौबो नायनो नाङा बेनिफ्राय बेवहाय गासै 4 मार्क थागोन हेरन्स फर्मुला बेवहाय यूनिट अप टू 12.2 सिमहालागै नाय अप टू एक्सारसाइज 12.1 बेसिमहालागै नाय बेनिफ्राय यूनिट 12.3 नि उनथिंजाय थानाय टपिकआ फैनाय नङा बे चैप्टारनिफ्राय गासै 4 मार्क्स थागोन सरफेस एरिया एंड वॉल्यूम अप टू यूनिट 13.5 बेसिमहालागै नाय अप टू एक्सारसाइज 13.4 सिमहालागै फैगोन बेनिफ्राय यूनिट 13.6 नि उनथिंजाय थानाय टपिकखौ नायनो नाङा एक्सारसाइजफोरखौ नायनो नाङा बेवहाय गासै 9 मार्क्स दङ बेनिफ्राय स्टैटिक्सआव गासै नोंथांमोना नायनो नांगोन टपिकखौ बेवहाय 14.4 सिमहालागै अप टू एक्सारसाइज 14.3 सिमहालागै नोंथांमोना नायनो नांगोन बेनिफ्राय 14.5 नि उनथिंजाय थानाय एक्सारसाइज बा टपिकफोरा फैनाय नङा बेवहाय गासै 8 मार्क्स दङ बेनिफ्राय प्रोबेबिलिटियाव गासै चैप्टारानो फैगोन गासै चैप्टारखौनो नोंथांमोना नायब्लानो जाबाय बेवहाय प्रोबेबिलिटियाव गासै मार्क दङ 3 मार्क्स सो थियोरी टोटेला जाहैबाय 90 मार्क इंटरनल असेसमेंट थागोन 10 मार्क ग्रेन्ड टोटेला जाबाय 100 मार्क बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय ससियेल साइंस सो ससियेल साइंसआव नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय टोटेल थियोरी मार्कआ जाबाय 90 इंटरनल असेसमेंट 10 थागोन बेनिनो नोंथांमोना बेवहाय दङ 90 मार्क थियोरी बेनिफ्राय इंटरनल असेसमेंट 10 90 नि मादाव नोंथांमोना 27 खौ मोनथारनांगोन आरो 100 नि मादाव 30 मार्क्स मोनोब्ला पास जागोन दा बेवहाय बबे टपिकआव बा बबे लेसननिफ्राय बेसेबां मार्क फैगोन बेवहाय नोंथांमोना नुनो मोनबाय जे सेक्शन 1 हिस्टोरीआव गासै 35 मार्क दङ बेवहाय हिस्टोरीनि टपिकफोर लेसनफोरखौ होनाय दङ एडभेन्ट अफ यूरोपियान्स इनटू इंडिया बेवहाय गासै 10 मार्क ग्रोथ अफ इंडियन नेशनलिज्म बेवहाय गासै 15 मार्क दङ बुर्मिस इन्वेजन अफ आसाम बेवहाय गासै 10 मार्क दङ बेनिफ्राय सेक्शन 2 दङ जिअग्राफियाव गासै 35 मार्क दङ बेनिनो सेन्सेस अफ अर्थ सार्फेस बेवहाय गासै 10 मार्क जिअग्राफी अफ इंडिया बेवहाय गासै 10 मार्क जिअग्राफी अफ आसाम बेवहाय गासै 15 मार्क दङ बेनिफ्राय नेक्स्ट सेक्शन 3 आव फैबाय पलिटिकल साइंस एंड इकोनॉमिक्स बेवहाय गासै पार्ट 1 एंड पार्ट 2 होनाय दङ पार्ट 1 आव पलिटिकल साइंस बेवहाय 10 मार्क बेनिनो पलिटिकल साइंसनि पार्ट 1 आव नोंथांमोना बेखौ नाय पलिटिकल पार्टीज इन इंडिया बेनिफ्राय टाइप्स अफ गवर्नमेंट मोननैबो 5 मार्क्स फैगोन बेनिफ्राय पार्ट 2 दङ इकोनॉमिक्सआव नोंथांमोना बेसिक कन्सेप्ट अफ इकोनॉमिक्स एंड बेसिक इकोनॉमिक प्रॉब्लम्स बे लेसनफोरखौ नाय आरो बेवहाय गासै 5 मार्क्स थागोन सो थियोरी टोटेला जाबाय 90 मार्क इंटरनल असेसमेंट थागोन बेवहाय 10 मार्क आरो ग्रेन्ड टोटेला जाबाय 100 मार्क बेनिफ्राय नेक्स्ट सब्जेक्टआ फैबाय बेवहाय हिंदी इलेक्टिव सब्जेक्ट बेवहाय हिंदीआव नोंथांमोना बे होनाय टपिकफोरखौ नायनो नांगोन जे बेवहाय ग्रुप ए 50 मार्क्स दङ गद्य खं दङ बेवहाय हिम्मत और जिंदगी बेखौ नोंथांमोना नाय आप भोला तो जग भोला बेखौ नाय बे मोननै चैप्टार लोगो नांना गासै 12 मार्क्स बेनिफ्राय बेवहाय दंबावो चिकित्सा का चक्कर बेवहाय गासै 8 मार्क दङ बेनिफ्राय आरो नेक्स्टआव दङ पद्य खं बेवहाय गासै लेसनफोरा होनाय दङ बेवहाय कृष्ण महिमा बेनिफ्राय नरह न निराश कर मन को बेवहाय गासै 15 मार्क्स दङ बेनिफ्राय व्याकरणाव बेवहाय होनाय
टपिकखौ नाय नोंथांमोना बसन कारक फैगोन संधि उपसर्ग और प्रत्यय बेनिफ्राय दङ मुहावरे एबं लकुक्तिया दा बेफोर टपिकखौ नोंथांमोना नाय आरो बेवहाय गासै 15 मार्क्स थागोन आरो गासै टोटेल मार्कआ जाबाय 50 मार्क बेनिफ्राय बे ग्रुप ए आव जाबाय 50 मार्क बेनिनो ग्रुप बी आव दङ 50 मार्क बेवहाय परिखानिफ्राय गासै 16 मार्क्स फैगोन दोहा दोसक बेवहाय 14 मार्क थागोन बेनिफ्राय रचना कम्पोजिशन बेवहाय थागोन आरो अनुच्छेद लेखन 5 मार्क्स पत्र लेखन 5 मार्क्स अपथित गद्यांश बेवहाय 5 मार्क्स दं अनुबादाव दङ 5 मार्क्स गासै लोगो नांनानै बेवहाय गासै 20 मार्क दङ स टोटेल जाबाय 50 बे ग्रुप ए एन्ड ग्रुप बी लोगो नांनानै गासै 100 मार्क थागोन 100 नि मादाव नोंथांमोना 30 मार्क मोननो नांगोन बेनिफ्राय एडभान्स मैथमेटिक्स बेवहाय एडभान्स मैथमेटिक्सआव गासै बेबायदि दङ फुल मार्क्स 100 इंटरनल असेसमेंट 10 थायो 5 मार्क इन रिटन एग्जामिनेशन 27 बेनिनो 100 नि मादाव नोंथांमोना 30 मोनथारनांगोन बेनिफ्राय बेवहाय लेसनफोरा होनाय दङ चैप्टार 1 सिस्टेम अफ न्यूमेरेशन बेवहाय गासै चैप्टारखौ नोंथांमोना नायनो नांगोन बेनिफ्राय गासै 12 मार्क्स दङ बेसिक सेट थियोरी बेवहाय गासै चैप्टारखौ नायनांगोन होल चैप्टार फैगोन बेवहाय गासै 14 मार्क्स दङ लगारिथम एन्ड प्रपार्टीज बेवहाय अप टू एक्सरसाइज 3.1 सिमहालागै नायनो नांगोन बेनिनो एक्सरसाइज 3.2 सिम बा 2 नि उनथिंजाय फैनाय नङा बेबो फैनाय नङा एक्सरसाइज 3.2 आव फैया बेवहाय गासै 12 मार्क्स दङ बेनिफ्राय स्पेशल प्रोडक्ट्स एन्ड फैक्टराइजेशन बेवहाय एक्सरसाइज 4.2 एन्ड 4.3 खौ नोंथांमोना नाय बेनिनो एक्सरसाइज 4.1 आ फैनाय नङा बेवहाय गासै 14 मार्क्स दङ बेनिफ्राय इनइक्वालिटीज बेवहाय अप टू एक्सरसाइज 5.3 सिमहालागै नाय बेनिफ्राय एक्सरसाइज 5.4 5.5 5.6 5.7 बेफोर एक्सरसाइजफोरा फैनाय नङा बेनिफ्राय बेवहाय गासै 12 मार्क्स दङ बेनिफ्राय नेक्स्टआव दङ सिक्वेन्स एन्ड सिरिज बेवहाय अप टू एक्सरसाइज 6.3 सिमहालागै नाय बेनिफ्राय एक्सरसाइज 6.4 आ फैनाय नङा बेवहाय गासै 14 मार्क्स दङ बे चैप्टारनिफ्राय बेनिफ्राय प्लेन जिअमेट्री बेवहाय गासै चैप्टारखौ नोंथांमोना नायनो नांगोन बे चैप्टारनिफ्राय 12 मार्क्स फैगोन स टोटेल थियोरिया जाबाय 90 मार्क इंटरनल असेसमेन्टआ जागोन 10 मार्क ग्रेन्ड टोटेला जाबाय 100 मार्क बेनिनो हिस्टोरी सब्जेक्टआव जाबाय गासै फुल मार्कआ 100 नि मादाव नोंथांमोना 30 मार्क मोननो नांगोन बेवहाय पार्ट 1 आव दङ वर्ल्ड रिवोल्यूशन एन्ड पपुलार मुभमेन्ट बेनि सिङाव दङ अमेरिकान वार अफ इंडिपेंडेंस बेनिफ्राय इंडस्ट्रियल रिवोल्यूशन अमेरिकान वार अफ इंडिपेंडेंस बेवहाय 30 मार्क फैगोन बे चैप्टारनिफ्राय बेनिफ्राय इंडस्ट्रियल रिवोल्यूशन बेनिफ्राय गासै 30 मार्क फैगोन बेनिफ्राय पार्ट 2 दङ द रिवोल्ट अफ 1857 बेवहाय गासै 20 मार्क बेनिफ्राय सोशियो पलिटिकल अपराइजिं अफ द नॉर्थ ईस्ट इंडिया बेवहाय गासै 20 मार्क स बे गासैखौबो दाजाबब्ला बेवहाय 100 मार्क दङ स 100 मार्कनि मादाव नोंथांमोना 30 खौ मोनथारनांगोन बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय जिअग्राफी स जिअग्राफीआव बेवहाय गासै फुल मार्क्सआ थागोन 100 थियोरी 90 इंटरनल असेसमेंट 10 इंटरनल असेसमेन्टआ जाबाय 10 बेनिनो 90 नि मादाव 27 मोनथारनांगोन आरो 100 नि मादाव 30 मोनोब्ला नोंथांमोना पास बेवहाय कोर्स कन्टेन्टआव दङ चैप्टार 1 बेवहाय फिजिकल जिअग्राफी बेनिफ्राय दङ वेदर एन्ड क्लाइमेट स बेवहाय गासै 25 मार्क्स दङ चैप्टार 3 पपुलेशन ग्रोथ एन्ड डिस्ट्रिब्यूशन बेवहाय गासै 15 मार्क्स ह्यूमन सेटलमेंट बेवहाय गासै 15 मार्क बेनिफ्राय इकोनॉमिक जिअग्राफी बेवहाय गासै 13 मार्क एग्रीकल्चर बेवहाय गासै 12 मार्क इंडस्ट्री गासै 10 मार्क्स स टोटेला जाबाय 90 इंटरनल असेसमेंट थागोन 10 मार्क्स एंड ग्रेन्ड टोटेला जाबाय 100 मार्क स बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय बेखिनियानोमोन स बेनिफ्राय आरो बेवहाय लिरबावनाय दं ओमिटेड पोर्शन चैप्टार 3 एंड यूनिट 3.04 बेफोरखौ नोंथांमोना नायनो नाङा स बेखिनियानोमोन क्लास 9 नि जा 40% सिलेबास रिड्यूस खालामनाय बेखिनियानोमोन स माबाफोर सोंनांगौ दंब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव सोंहरनो हागोन स आसा खालामो नोंथांमोना बे चैप्टारफोरखौ नायनानै नोंथांमोना फैबाय थानाय एग्जामाव मोजाङै प्रिपारेसन खालामनो हागोन स उननि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनफिनगोन थैंक यू फॉर वाचिंग